खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। लोगोसे दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो माखासे गिदिरथार खौरांफोरखौ होनो लादों। फारियै नायलांदो। सेथियाव दङ। मैया थांनाय 29 जानुवारि खालारखालि आसामनि रांखान्थियारि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा चिरां जिल्लायाव सोरखारि मडेल कलेजनि लाइ खुन्थिया गायसंनाय हाबाफारियाव बाहागो लाखांनायनि उनाव तामुलपुरावबो सोरखारि मडेल कलेजनि लाइ खुन्थियाखौ गायसंलाङो। बिनि उनाव बरमा दमदमा तामुलपुर लामानि फाग्लादिया दैमानि सायाव लुनो गोनां दालांनि खुन्थियाखौबो गायसंलाङो होनना मिन्थिनो मोन्दों। नैथियाव मोनसे गिख्रंथाव जाथाय। गुजरातनि सुरतआव सासे 13 बोसोर बैसोनि हौवासाया सासे 9 बोसोर बैसोनि गथ'खौ लावथिजों बुयै बुयै बुथारदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला गथ' सानैनि गेजेराव माबा मोनसे बाथ्राखौ लानानै नांज्लायनाय जादोंमोन। बेनि उनावनो रागा जोंखांनानै 13 बोसोर बैसोनि गथ'साया सासे उन्दै गथ'खौ बुथारदों। जाथायनि उनाव पुलिसआ जायगायाव सौहैनानै गथ'नि गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरो। गुबुन फारसेथिं दायनिगिरि गथ'खौ पुलिसआ चाइल्ड केयार सेन्टारसिम दैथायहरनाय जाबाय होनना मिन्थिनो मोन्दों। थामथियाव मैया थांनाय 29 जानुवारि खालारखालि दिल्लीनि आब्दुल कालाम र'डआव थानाय इजराइल एम्बेसिनि साखाथियावनो बमा बेरफ्रुनाय जाथाया जादों। गोख्रों रैखाथि हान्जानि नायदिंबाय थानायनि गेजेरावबो हादोरनि राजथावनि दिल्लीयाव बमा बेरफ्रुनाय जाथाया जादों होनना मिन्थिनो मोन्दों। बे बेरफ्रुनायाव गंबा गारिफोरा खहा जादों। खौराङाव मिन्थिनाय बायदिब्ला बे बमा बेरफ्रुनाय जाथायाव सासेबो जोखोम जायासै होनना मिन्थिनो मोन्दों। ब्रैथियाव लादाखनि बैज्ञानिक सोलोंथाइगिरि आरो इन्जिनियार सानसुमै सनाम वांचुकआ साननैनि आबुं हाबाफारिजों बिटिआरआव दावबायफैदों। सोलोंथाइगिरि सनाम वांचुकआ मैयानि फुंबिलियाव गुवाहाटीनि एलजिबिआइ एयारपर्टआव ओंखारफैयो आरो बिटिआरनि गाहाय सदर कक्राझार बड'फा नोगोराव थानाय बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि सेक्रेटारियेटनि सावराय जथुमा न'ब्लाङाव बिटिआरनि गुबुन गुबुन बिफाननि गोजौ थाखोनि मावफारिफोरजों गुवारै सावरायलायो। खौरांगिरिफोरनि सिगाङाव सानसुमै मेलेमजिबि आरो बैज्ञानिक इन्जिनियार सनाम वांचुकआ बुङो दि भारत सोरखारनि 6 सिड्युलजों दाफुंजानाय लादाख आरो बिटिआरनि गेजेराव सोमोन्दोखौ गोख्रों खालामनाय आरो सोलोंथायारि बिथिंफोरखौ लानानै गुवारै सावरायफैदों होनना रोखा बुंथिलाङो। बाथियाव फैगौ 7 फेब्रुवारियाव जानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थिखौ लानानै हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ भारतीय जनता पार्टी दोलोनि हाबाफारियाव सनितपुर जिल्लानि तिनिसुकियाव बाहागो लाफैगोन होनना मिन्थिनो मोन्दों। बे हाबाफारियाव गाहाय मन्थ्रिया बाहागो लानानै मोनथाम बिथिंनि हाबाफारिखौ बेखेवनानै होगोन आरो आसाम सोरखारा 5,000 कौटि रां खरसा खालामनानै लानाय असम माला आसनिखौबो बेखेवना होगोन। लोगोसे बे हाबाफारियाव 3 लाख सुबुङा बाहागो लाफैगोन होनना खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननाय जादों। दथियाव कक्राझार जिल्लानि आसाम बंग सिमनानि पुलिसआ मोसौ सिखाव फालांगि हमनो हादों। खौरां मोननाय बायदिब्ला पुलिसनि मोनसे हान्जाया अपारेशन खालामनानै सिखावै लांबाय थानाय मा 13 मोसौ बोखाङो आरो 2 सिखाव फालांगि हमनो मोनो। मैया थांनाय फुंबिलि समावनो बंगनिफ्राय नंखाय नाम्बार प्लेट गोनां गारिजों मा 13 मोसौ आसामसिम सिखावै लाबोदोंमोन। आसामाव हाबनायनि उनावनो पुलिसआ मोसौ लाबोनाय गारिखौ हमदों। गुबुन रायजोनिफ्राय लाबोनाय मोसौफोरखौ सिखावै बांलादेशसिम लांनायनि थाखाय थियारि खालामदोंमोन होनना खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननाय जादों। स्निथियाव उत्तर प्रदेशनि गाजियाबाद जिल्लायाव 11 बोसोर बैसोनि सासे हौवासा गथ'आ गावनि असे बिफाखौनो ब्लेकमेल खालामनानै कौटि रां दाबिदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला इउट्युबनि गेजेरजों हेकिं सोलोंनानै हौवासा गथ'आ बेनि बाहायनायखौ गावनि नखरावनो खालामदों आरो गथ'आ गावनि असे बिफाखौनो ब्लेकमेल खालामनानै कौटि रांनि दाबि खालामदों होनना मिन्थिनो मोन्दों। दाइनथियाव कर'ना भाइरासजों गाज्रि गोहोम गोग्लैनांनाय माखासे हादरफोरनो भारतआ भेक्सिनखौ जगायना होदों। भारतनि सिराम इन्स्टिट्युटनि गेजेरजों बानायनाय भेक्सिन खेबआ मैया मुम्बाइनिफ्राय श्रीलंकानि राजस्थाननि कलम्बो आरो बहेरिनाव सौहैनो हाबाय होनना मिन्थिनो मोननाय जादों। गुथियाव मैया थांनाय 29 खालारखालि मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव जानाय आइएसएल जोलुर बादायलायनायाव ग'वा एफसिआ 1 गल आरो बेनि हेंथायै गेलेनाय इस्ट बेंगल एफसिआबो 1 गल सोनानै मोन्नैबो टीमा ड्र' जालायनो हादों। आरो दिनै जानो गोनां आइएसएल जोलुर बादायलायनाया मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव मुम्बाइ सिटी एफसिनि हेंथायै नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिजों गेलेनायखौ नुनो मोनगोन।
जिथिय आबादारि आयेन बोखारनायनि दाबियाव 30 जानुवारिनिफ्राय थि नङै समसिम उखैहाब सोमावसारनायनि थांखि लादों समाज सिबियारि आन्ना हाजेरा। बृहस्पतिबारखालि फोरमायनाय बायदिब्ला महाराष्ट्रनि आहमेद नगराव बिथाङा आबादारि आयेननि बेरेखा खालामनो गोनां सोमावसारनायाव बिथांनि हेफाजाबगिरिफोरखौ गाव गावनि जायगायाव सोमावसारनो खावलायदों होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।